दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो बगाजुलि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनै जोङो 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ सानसेनिल' हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों। जोंहा गासै मोन 10 दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद दङ जोंनि दखरानि बेन्दों सिङाव। दा बे मोन 10 दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिंनिफ्राय जोङो गासै मोन 8 गेलेनाय टीमखौ लानानै जों बे बादायलायनायखौ होदों। थांखिया बिराद गिदिर। दुलाराय बर' फरायसा आफादा दानि नैबे थासारिनि जे लाइमोनफोरा उन्दैनिफ्रायनो मबाइलनि जि एडिक्ट जानाय आरो जोंनि लाइमोनफ्रा ड्राग्स बिरि सिगारेट सोबनाय जानाय बे एन्टि ससियेल एक्टिभिटिजों लोब्बा थानानै गोबां गथ'फ्रानो दिनै गुबुन लामाजों आगान सुरनायखौ जों नुबाय थादों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासैबो एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ फोजोबनांगौनि थाखाय लाइमोनफोरखौ जोङो गेलेनाय बिथिंजों एंगेज खालामनानै जोंनि जि सोलायनाय बे सोलायनायखौ जोङो गोजोर खालामना लाखिनो हायो नामा बेखौ नाजानाय जादों। बे गिदिरथार थांखिखौ लानानै दखरा आफादाबो बे जोंनि दखरानि सिङाव थानाय गासै उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो बे गेलेनाय बिथिंजों एंगेज खालामनानै जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिनिफ्राय जों जानगार होनो थाखाय नाजानाय जादों। बेनो जोंनि बे गेलेहोनायनि थांखि। बेहाय जोङो फुंनि समाव जोंनि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेनो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनि जि गोथार जिउमायाव बिबार बावनाय, बे मोनथाम हाबाफारिखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ सानसेयावनो फोजोबनायनि हाबाफारि लानाय जादों।